साननोसै आंहा फैसाखौ बेखौहाय नै आं लोगोफोर हाफ्लंबायानोमोन आरो हाफ्लंनोसै एबारावहाय फैसा जमायदोंमोन आरोना आङो मोनसे बुस्थु लानांगौ होननानै नाथाय दायो जाला ओमफ्राय इमारजेन्सि मोनसे जाबाय बिनि थाखायनो आङो हाफ्लंनोसै आरोना बेखौहाय एसे हाबायानो नै आं नायनोसै र' एसे बुरजा दं नै दे लोगोफोर बिराद दुखु मोनबाय आङो नै फैसाखौ एसे माने खनसे बारावनो हाखायसै नालाय ओमफ्राय एसे इथिं जिङावहाय मोनसेखौहाय हासिफ्लांदों आरोना आङो र'बाव देखायगोन नै जेबो नङा बेखौ आथाजों होनसै आरोना नै बेजोंसो हालायबावो आंहा ओमफ्राय दाना बेखौ लखबनि दे आं मा बेसे बुरजा दं एसे बुरजा जलफाय जानो होननानै लादोंमोन आं नै फैसाखौथ' आङो लास्ट इयार डिसेम्बर मान्थनिफ्रायनो दोनथुमदोंमोन नाथाय बे इयारनि मा होनगोन जुलाइनिफ्रायथ' आं दोननोनो मोनाखै जिमानखिनि दोनदों बे डिसेम्बरनिफ्राय जुनसिम दोननायानो आरोना बिनि उनावथ' दोननोनो मोनखायाखै ओमफ्राय थेवबाबो आङो माने दाख्लै बावै गेजेराव 200 सोदोंमोन आरोना 200 ना 300 सोदोंमोन खोमा ओमफ्राय दिनैहाय आङो हाफ्लंबाय आरोना माने नांगौ जाबाय आंनो फैसाखौ नांगौबो बिदि जाद्रायाखै बाट थेवबाबो आं माने मोनथिनो लुगैदों आरोना बेसे जामारखो होननानै बेलेग खामानियावहाय बाहायनो होननानैहाय स' नायदो आरोना बेसे ओंखारो दा लास्टाव खोन्थानोसै आङो फैसाखौ हिसाब खालामखांबाय आङो नै बेयावहाय दं 16,000 बेयावहाय दं 2,000 बेयावहाय 1,000 बेयाव 600 दं बेयावहाय 200 दं बेयाव 100 बेयाव 100 टटेल गासैजों फैसाया 20,000 and 4 rupees only बिसनि जादों आरोना 20,000 and 4 rupees स' आं सानाखैमोन एसेबांखिनि जागोन होननानै आंथ' सानदोंमोन 14 बा 15 जागोन होननानै सानदोंमोन आरोना बाट एसेबांखिनि जादों आरोना माने आङो खनसे बारावनो 5,000 खनसे सोखादोंमोन आरो खनसेयावहाय 3,000 सोदों ओमफ्राय बाखिखिनिखौ 2,000 अबेबा 1,000 अबेबा 1,500 2,500 बिदि सोलांबाय थादों आरोना ओमफ्राय बे 10 थाखा 20 थाखाखौ गोदानखौ आं बिराद बाहायनो बायो माने जिमानखिनि फैसा सोदोंना आं बेयावहाय पुरा गोदान आरोना बेखौसो सोखायो माने आङो पुरानाखौ सोनोनो बायो ओंखायनो नायलाय फैसाया पुरा गोदान आरोना स' बेखिनियानोमोन